खनसानि हौवाखौ लोरिखौ जोख्रुबनायखौ गोसोखौ होननाङो फेसबुकआव रायजोफोर नोंसोर भिडिअ'आ मानि सायाव जागोन बे सिगांनि भिडिअ'खौ नुनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ रायजोफोर बे भिडिअ'खौ फुल डिटेल्स नैबे भिडिअ'नि गेजेरजों गासिखौबो होजोबगोन आरो बे भिडिअ' कलखौबो आं फुरा देखायजोबगोन रायजोफोर जाय भिडिअ' गोदान बेयो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो शेयारबो खालामना हो रायजोफोर भिडिअ'आ दिनै एसे खाथ्रा आरोखि बिना रागा जोंनो रायजोफोर एकदम मा बुंखो बे भिडिअ'नि गेजेरजों एकदम नुजोबगोन आरोखि नोंसोर गासिखौबो खाथ्रा भिडिअ' जागोन दिनना रायजोफोर भिडिअ'खौ जोबजासिम नाय आरो साबस्क्राइब खालामना हो आंनि चेनेलखौ खनसानि हौवाखौ लोरिखौ जोख्रुबनायखौ फेसबुकआव होननाङो फेसबुकआव होनना बुंदों बे खनसानि हौवाखौ मोनबा बुगोन हागोन दा फेसबुकआव भिडिअ होना दोनदो ओमफ्राय बे सासे मथाटा हिनजावखौ भिडिअ खालामनो हायो नालाय मैदोंबो सैखाया ने मैदोंबो सैखाया मैदों नामा सैयाहाय आं बेखौ सिखोमानाखौ आंबो सैखाया मानसिफोरखौ गोमरायो ओइ सिस्टार दे खोनासंसाय बेलायनो सिगाङैबा हिनजावफोराव थांनायाव होसो जागोन होननानै बिदि होनना बुंहरो माथोखौ ने माने नोंना गोदो होसो जानाया गन लाना माने मानसिखौ बुजायनोबा मोजां लेभेलै बुजायनो मानसिनि बुजायनाया बिदि नङाथ' सासे बुजिनाय मानसिनि बुजायनाया बिदि नङा इमान दं गावल' हिरायजोबनो हागोन मैदोमखौ आंबो सैया खनजिथाखौ सैयाबा खनजिथानि हौवाया मा दाखालि मा जाखो खनजिथाखौथ' रागाखौनो जोंबासो बे खनजिथानि हौवाखौ माबा सासे हिनजावखौ सासे हौवाया बुजियाबा सोर बुजिदो बेफोरबायदियावथ' हिनजावफ्राबो रागा जोंना रायजोफोर नोंसोर भिडिअ'खौ नुबायना सोर मा सानो कमेन्टआव हरबानो जाबाय आरो भिडिअ'खौ चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर एसेनोसै दिनै भिडिअ'आ